फैनो नाजादोंमोन दि जे बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो सोरजिनाय संकसनिफ्राय लानानै सौदियासिम नाथाय बियो दिनैनि बुब्लियाव जाफुङाखैब्लाबो जों नुनो मोन्दों पर्यायक्रमे बिएसि बिटिसि आरो बिटिआर सोरजिखांनायनि उनाव जोंनि बर'फोरनि जे हालोद बेयो जोङो जौसेयाव जौखोन्दो जोङो जौगानो हायाखैबाबो माखासे बिथिङाव जों गोबां जौगानायखौ जों मोननो हादों आरो सम आरो थासारिया फैयोबा निश्चय जोंनि बर' हारिनि जे सिमां बे सिमाङा मोनसे समाव मोगथाङाव जागोन। रायमनानि फ्रेन्डस क्लाबनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जर'खा थान्दै जखुन्थाय बे हाबाफारिया मैयानिफ्राय जादों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं सान बेखौबो बे फोथारावनो फालिनाय जादों आरो बेनिनो गिबि हाबाफारि हिसाबै दिनै जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो फिरफिला उरायहोनाय जि हाबाफारि बेवहाय जों बाहागो लानो मोननानै बर' हारिनि सासे मावथि हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि बे सानावनो 1987 मायथाइनि गिलु बालु सोमावसारनाय समाव जेब्ला गुवाहाटी जर्ज फिल्डनिफ्राय फिनफिननाय जायोमोन बे समाव सुजित नार्जारी बिथाङा गावनि आगोमा जिउखौ बावनो गोनां जादों आरो बिथांनि बे जिउ बावनो गोनां सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमहालागै मुंख्लं सान हिसाबै 37थि खेब दिनै बे बुब्लियाव फालिनाय जादों आरो जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आथिखालनि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जे दैदेननाय आरो बे दैदेननायाव गोबां बर'फ्रा खौसेयै लोगो लानानै जोंनि आलादा हादोर सोरजिनांगौनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लादों आरो गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा जिउ बावनो गोनां जादों आरो बिथांनि जे मोनसे लिडारशिप क्वालिटि बिनि दैदेननायाव सारा बुहुमनि बर'फ्रा खौसे जानो हादोंमोन आरो बे खौसे जानायनि मोनसेल' मोन्थोरानो जादोंमोन बर्डार्स अफ दा वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फोर खौसे जा थां आरो थांनानै थानो हो बेबायदि मोन्थोरफोरखौ लानानै बिथाङा आवगायदोंमोन आरो जोंनि थामोनथा रैखाथि आरो मोन्थायनि थाखाय जोङो जेखिनि जिनिसखौ जोंनि भारत संबिजिरा जोंनो नागरिक हिसाबै एबा हारि हिसाबै जेखौ होदों बे मोन्थायखौ मोननो थाखाय गोबां बिथिङै जुजिनायनि उनाव बिथाङा मोनसे बाथ्राखौ मोनसे मोगथां महराव फैनो नाजादोंमोन दि जे बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो सोरजिनाय संकसनिफ्राय लानानै सौदियासिम नाथाय बियो दिनैनि बुब्लियाव जाफुङाखैब्लाबो जों नुनो मोन्दों पर्यायक्रमे बिएसि बिटिसि आरो बिटिआर सोरजिखांनायनि उनाव जोंनि बर'फोरनि जे हालोद बेयो जोङो जौसेयाव जौखोन्दो जोङो जौगानो हायाखैबाबो माखासे बिथिङाव जों गोबां जौगानायखौ जों मोननो हादों आरो सम आरो थासारिया फैयोबा निश्चय जोंनि बर' हारिनि जे सिमां बे सिमाङा मोनसे समाव मोगथाङाव जागोन। दा बेनिखायनो दिनैनि बे सानाव जाय बिथांमोनहा मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ आङो दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोना सोरगोआव जिहेतुके दं होननानै जोंसिम मोनसे बिसास दङ बिथांमोननिसिम आङो खुलुमहरदों आरो नोंथांमोना मिथिगौ जे फोथाराव जों गसंनानै दङ बे फोथारावनो एबा बे फोथारनि साखाथि फाखाथियावनो जोंनि कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बै समाव दङमोन आथिखालाव बे जमदुवार दख'रा जाबाय बेवहायनो आइजोफोरनि गिबि मुंख्लं बा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आइजो महरै गिबि मुंख्लं जानाय गायदे हेलेना बिथांमोननि न'आबो बे साखाथियावनो दं लोगोसेयैनो आरोबाव जसेफ बसुमतारी बिथांमोननि न'आबो बे साखाथियावनो दं आरो लोगोसेयैनो बे फिल्डनि साखाथियावनो नांजाबनाय प्रमद नार्जारी बिथाङाबो गावनि आगोमा जिउखौ बावनांदोंमोन गोबां जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा गावनि आगोमा जिउखौ बारदोंमोन जोङो मिजिंथिदों बिथांमोननि आगोमा जिउ बावनाया माब्लाबाबो ओरैनो थांनाय नङा जोङो बिथांमोननि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय लासै लासै जों खामानि मावलांगोन आरो बिथांमोनखौ जोङो अरायसम सिबिगोन जाहाथे बर'नि जारिमिनाव बिथांमोन मुंख्लं जालांनाय जाय बिथांमोन बिर जोहोलावफोर बिथांमोननि मुङा जाहाथे सनानि हांखोजों लिरजानानै थायो आरो दिनैनि गुबै हाबाफारिया जों बेखौनो लानानै खालायदोंमोन आरो इयुनाव आरो माखासे हाबाफारि निश्चय जालांबावगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि लाखानाय हाबाफारि बादि गासै हाबाफारिया दिनै सानसेयैनो जाफुंगोन। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु।
बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलॉजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलॉजिस्ट, ओबिएस एंड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडवांस लाप्रोस्कोपिक ईएनटी सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।